खुलुमबाय जोंना रबि नार्जारि बसआ इउपिएलनि फैला इउपिएलआवबो ल' फैलायावबो लमरा ला फैलागासिनो ला बोदलाना होबाय आरो माबानि फैलानि माखासे काहिनिफोरखौ नोंथांमोना खोनासंलांदो रबि नार्जारि बसआ मा बुंदों। जोंनाथ' माइ हानायसो माइ हाखांबाय नै खासि जांख्रा जाहैनोसै नाजों बेदरजों दाउजों गाबोननिफ्राय गुबुननाव हानोसैलाय जायखिया मोजां मोनदों बै इउपिएलनि फैलाया एसे माहाजोन जाबायदां ओरै बुगब जालायबाय मालाय गोदो ओंखारजेननायाव मोजांमोन खाख्र'ख्र'बैनो एक्टिंखौबो मोजां नुयोमोन दा बांद्राय मोजां नुला बोसोन होनायफोरखौ एसे मोजां नुयो नुनाया खिन्थु दिनै रबि नार्जारि बसआ ब्लानो द्लाबो लाना होबायलै फैलाखौ। जोंहा बयजोंबो हांख्रायनानै लाबोजाग्रा मेल मिटिं धर्मनि मिटिं स्कुल कलेज बिथांखौ बयबो बिबुंथि होनो एडभाइस होनो होननानै लिंहरो मटिभेसन होनो लिंहरो मानोना जोंहा फैलाजे बरगयारि बिथांनि आं माने खेंफोरथिखौ होनो हादों नागिरदों आरोखि मैया जे आंखौ ससियेल मिडियाआव बिथाङा बुंदों न' डाउट आं जेबो सानाखै बाथ्राया जाहैबाय गराय फाख्रि मुभिखौ लानानै बे खेंफोरथि होदों। दा गराय फाख्रि मुभिया आर्ट फिल्म ना कमार्शियेल बिथाङा रजनी बायदि मेदामनावनो थांनानै गावनो सोंहैदो बा फन खालायनानै सोंदो आरोखि आर्ट मुभि ना बा कमार्शियेल मुभि आरो नङाबा सेन्सर अफिसाव थांनानै नायबानो जाबाय जोंनि गुवाहाटीयावनो ज्योति चित्र बनाव दा नैबेयावनो नुगोन आरोखि। दा आं बेखौसो बुंनो नागिरदों बेयाव लिरनाय थाखायो सेन्सरनि जितु केटेगरियाव लिरनाय थाखायो। दा बिथाङा बेसेबांसिम दिनैसिम सेन्सर बर्डनिफ्राय सार्टिफिकेट लादों लायाखै आं बेखौ बुंनो थाङा। दा आं नुवाखैबो बिथांनाव दिनैसिम मोनसेबो सेन्सर फिल्मखौनो नुफेराखै आं बेनाव बिथांनाव आं दिनैसिम 6-7थासो आं सेन्सर फिल्म बानायबाय ओंखायनो नोंदों आं सार्टिफिकेटखौनो नोंथांमोननो देखायनो हागोन। नैबे अनसुला आफानि 2015आवनो बानायनाय अनसुला आफा बे कमार्शियेल मुभि आरो लोगोसे नोंथां आं खोन्थाबावनो नागिरदों सिमांनि हौवा गोदान सिमांनि हौवा गोदान बिथांमोना बेखौबो नुगोन बेखौ नायबानो नुगोन आरोखि कमार्शियेल ना आर्ट फिल्म बेबो आरो लोगोसे नैबे दं सनानि नखर आंनि 2018नि सिनेमा बेयावबो मिथिगोन आरो हिर'नि दं हिर'नि सार्टिफिकेटआ माने बेलेगाव थाबाय आं माबा नायनो मा दङ नांगौबा आं नोंथांमोननो होनो हागोन आरो फिल्मखौ नायबानो नोंथांमोन मोनसिगोन आरोखि। थांखि गैयै समाज बेखौबो आं सेन्सर खालायदों आरो लोगोसे थैसाम पार्ट 2नि जितु टिजार बेयाव दङ 35 सेकेन्ड बेखौबो आङो सेन्सर खालायदों आरो लोगोसे नैबे दं थैसाम पार्ट 2निनो ट्रेलार जिथुनाखि डिउरेसना जाहैबाय 249 मिनिट्सनि बेखौबो आं सेन्सर खालायदों जाय माने सेन्सर खालायबा नों हलावहाय ट्रेलारखौबो देखायनो मोना आरोखि। आरो नैबे थैसाम पार्ट 2नि जिथुनाखि सेन्सर सार्टिफिकेट बिथांमोना नायबानो नुगोन आरो फिल्मावबो नुखागोन। दा बेयावनो गासैबो केटेगरि लिरनाय थाखाय अबे आर्ट मुभि अबे कमार्शियेल अबे एडाल्ट बेयाव लिरनाय थायो आरोखि। दा आङो फैला बिथांखौ आं बेखौसो बुंनो लुगैदों दिनैसिम बेसेबां आर्ट मुभिनि सोमोन्दै बेसेबां नलेज दं आरो कमार्शियेल फिल्मनि सायाव बेसेबां नलेज दं आं बेखौ बुंलायनो गोनांथि गैया गावनो फिल्म मेकार हिसाबै गुगोलाव थांनानै सार्च खालाय आरो फिल्मनि माखासे लेखाखौबो बिथाङा नायनो हागोन आरोखि आं बेखौसो बुंनो लुगैदों आरोखि। दा बेखौ लानानै बिथाङा दान्थे बिदान्थे जादों आंजों नायथों आरो मैया सपन बिथाङा शाहरुख खाननि मोनसे मटिभेट माने मोनसे स्पेसखौ होदों आरो आर्ट फिल्मा माबायदि जायो कमार्शियेला माबायदि जायो बिथाङा बिनि जितु पेजाव बा माने ग्रुपआवबो शेयार खालायदों बिथाङा आंबो शेयार खालायना होदों बेखौ नायबाबो मिथिगोन कमार्शियेल फिल्मा माब्रै आर्ट फिल्मा माब्रै आरोखि बे मोनसे थांबाय। आरो मोनसेया जाहैबाय जयन्त नार्जारिनि खोथाखौ लानानै बुंदों। दा जयन्त नार्जारिखौबो बिथाङानो गावनो डिसिसन खालायनानै जुरि मेम्बाराव सोबाय न' डाउट सोदों जेबो नङा खिन्थु जुरि मेम्बारनि हिसाबै एज ए बैसो हिसाबै 50 बा 60 प्लास जानांगौमोन आरो बिथाङा दा प्रेजेन्टआवनो एक्टिभ आर्टिस्ट रुल एक्टिं खालायबाय थायो आरो बिथाङा दिनैसिम मोनबैसो सिनेमा माने डाइरेक्सन स्ट'रि स्क्रिप्ट लिरदों आं बेखौ नुफेराखै खमसे खम 5-6थासो डाइरेक्सन स्ट'रि नलेज थानाय जानांगोन आरोखि
जा जों जिथु नुबाय जों जिथु फिल्मनि जिथु लेखाफोर थायो नालाय बेखौ जों फरायना मोनो गुगोलाव सार्च खालामबा मोनगोन आरोखि आजिखालिथ' गुगोलाव थाजोबो दा गावनो हारसिं डिसिसन लाबाय बेखौबो सोबाय बेथ' जानाङामोन आरो बाथ्राया जाहैबाय आंनि दा थैसाम टु मुभिनि जिथु बेस्ट डाइरेक्सननि जिथु आङो नमिनेट मोननांगौमोन बेखौ मोननाय मोननि खारना जाहैबाय आङो जिथुनाखि एवार्डनि साननैसो बा साननै सिगाङावनो आं मिन्थिबाय जे जुरि मेम्बारनिफ्रायनो खोथाया बे लिक आउट जानाय जोंबो मानसि दं जोंनिबो माने जोंखौबो मोजां मोनग्रा मानसि दं बिथांमोनानो बुंबाय जे रबि नार्जारिनि कपि सिनेमाखौ जों नाया एवार्ड होआ होननाय बेखौबो गावसोरनो बुंना लाबाय आरो नो डाउट नायाबा जेबो नङा आंनि 3000 जिथुनाखि एवार्डनि नामाव फिस लायोमोन बेखौबो लानांगौ हरफिननो हायोमोन नाया होननानै हरफिननांगौ आं जेबो गाज्रि सानामोन दिनै मानो नोंसिनिफ्राय खोथाया लिक आउट जाबाय थाखो नैबेनि थाखायसो आं बिबुंथिखौ होनो गोनां जादों आरो मेन बाथ्राया मोनसे खोथाया जाहैबाय फैला एमसिएलए जिथुनाखि जयन्त नार्जारिया गावनो एक्टिं खालायदों बे सिनेमाखौ बियो पार्टिसिपेट खालायनो होआखै होनदोंमोन माने हराखै जाहैदों दा हराखैब्ला नैबेखौ नायदो नैबे मेगाजिन बे मेगाजिना थांनाय नैबे 6थि सेरेमनि एवार्डनि थाखाय बानायनाय आरोखि दा बेयावनो रोखा दं नै रायजोफोर नाय फैला एमसिएलए सावथुनखौ नायदो नोंथांमोना बेयावनो नुबाय आरोखि दा फैला एमसिएलए सावथुना बेयावनो रोखा रोखा 6थि फिल्म एवार्डआव पार्टिसिपेट खालायनाय दंखाथारो होमबा मा हिसाबै बेयो आंनि सिनेमाखौ आं पार्टिसिपेट खालायाखै होनो हागोन जेबो साना माने खोथाया बेहा बुंबानो जायो नालाय टेलेन्टेड मानसिनि आरो मटिभेसन होग्रा जायनाखि स्कुल कलेजाव बिथांखौ मटिभेसन खालायनो स्पेस होनो बिबुंथि होनो माने लेंहरो नालाय आलासि हिसाबै बे हिसाबै माने बे थगायनाय मानायखौ जेबो साना माने बा माने जेबो साना आरो सोरखौबा मोसा लख्रा सैमा सोरबा बोरमा बे बुंनाया बेहा जेबो साना माने बिनि बुंनांगौ मटिभेसनसो माने गथ'फोरखौ बिदि स्पेस होबोयै जादों आं खोनायाखै खिन्थु आं बे साननाय आरो आंनि दा साननायाव आं बिदि नुहुरदों आरो माने गथ'फोरखौ बिदि मटिभेसन होबोयो नामा बेबा स्पेस होफैयो नामा नैबे आरोखि दा आरो मोनसे भुल खालायबाय जयन्त नार्जारिनि खोथाखौ आं बुंबावनो जयन्त नार्जारिनि थानायनि थाखाय दिनै सानसोरां खाख्लारिया बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्ड मोनदों खांख्रायावनो बे खांख्राइखौ आं नायाखै आं एसे नायदों खिन्थु आं डाइरेक्ट होनखायो आं इन्ट्रेस्ट मोनाखै दै माने इनसाल्ट खालायनाय नङा रायजोफोरनाव नायबाबो सोंबाबो मोनसिगोन बे खांख्राइनि डाइरेक्सना बेसेबां स्पेसियेल जादों जायाखै बे रायजोफ्रानो नुदों बेखौ बोरै सानसोरां खाख्लारिखौ बेस्ट जुरि माने बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्ड बोरै होनो मोनखो बेखौ आसुरित मोनदां बेखौथ' बे केटेगरि एवार्ड होनाय केटेगरि जितु बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्डखौथ' कुनु सेन्ट्रेल मेम्बार प्लास डिस्ट्रिक्ट मेम्बारखौथ' पास खालायाखैमोन फट करि गोसो बायदि बोरै जानो हाखो बेथ' जयन्तनि आखाइ दं होननानै निश्चय जों बयबो मिथिखायो दिनैसिम सानसोरां खाख्लारिया मोनबेसे सिनेमा बानायदों मोनबेसे बर' सावथुनाव डाइरेक्सन होनानै बेसेबां कन्ट्रिबिउसन होनाय दं दिनै नाय मन्जिल सारमोना आजि 30-40थासो सिनेमा बानायदों जों उन्दैनिफ्रायनो मोगथांखोर हाजोनि खोनायसे सल' माने गोबां सिनेमा दं आरोखि बिराद हिट सिनेमा बानायदों दिनै नाय सिराज बाग्लारि सारमोनखौ नाय बिथांमोना बिराद मोजां मुभि बानायबोदों बिसोरो बिथांमोननोथ' बे एवार्डखौ निश्चय होनो हायोमोन रजेन नार्जारि सार बिथांमोनाबोथ' गोबां सावथुन बानायबोबाय आरो सार प्रबिन गयारि सार बिथांमोन दं बिथांमोनाबोथ' गोबां फिल्म डाइरेक्सन होबाय फिल्मनि नामाव बर' फिल्मनि नामाव गोबां माने बिसोरबो कन्ट्रिबिउसन दं आरोखि दा दिनै एवार्डखौथ' बिसोरनो होनो हायोमोन ना बे जुदि केटेगरिखौ बानायदों जेब्ला जेबो नङा बानायदों होनो हायोमोन ना दिनै मानो होनाखै फुराना मानसिफोरखौ मानो नासयबाय थादों माने जेनेबा दा जयन्त नार्जारिया गावजों दा क्लस नालाय सानसोरां खाख्लारिया बेनो बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्डखौ बोरै होनो मोनखो नैबे मोनसे आरो बिसोर माने 50-50 माने शेयारबो जानो हागौथ' थाखा फैसानि खोथा नैबे आरोखि दा आरो मोनसे खोथाबाव आं क'क्राझारनिफ्रायनो गावसिनि एरियानि गावनि न'खरनिफ्रायनो खोनानो मोनदों क'क्राझारनिफ्रायनो आं खोनानो मोननाया मोनसे सिनेमा आरो राफोदथाय सिनेमा होनो राफोदथाय सिनेमा जाय सिनेमायावहाय जुरि मेम्बार हिसाबै सेलेक्ट खालामदों जाहैबाय सर्ट मुभि बेयावहाय आरोखि बेखौ जाज हिसाबै
जयन्त नार्जारीखौ लादों जाहैबाय जयन्त नार्जारीया राफोटाय सिनेमायावनो गावनि भइस ओभार रेकर्ड माने भइस ओभार दं जाहैबाय बेकग्राउन्डनि भइसआव होमबा बेथ' गावनि सिनेमाखौ सेलेक्ट खालामखागोन ना निस्सय बिनि थाखायनो गाज्रि मोनलायनानै दिनै क'क्राझारनि माखासे पुराना आर्टिस्टफ्राबो फैयाखै जाहैबाय आरो बे खोथाखौ आंबो माने बयबो शेयार खालायदों गावसिनि माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जोंखौबो मोजां मोननाय मानसिफ्रा बिदिनो शेयार खालायहरदों आरो होमबा दिनै बे मानसिया कन्ट्रिबिउसन माने बेवहाय कन्ट्राभार्सि जागासिनो होमबा बेबायदि मानसिखौ बोरैहाय जुरि मेम्बाराव होनांगौ होनो माने नैबेबायदि खोथा फैदों आरो दिनैसिम जुदि जुरि मेम्बारा बेबायदि स्टाइलाव थांबाय थायोब्ला फैगौ प्रडिउसारफ्रा रावबो फिल्म एवार्डनि नामाव गावनि फिल्मखौ दैथायहरनाय नङा मानो होनब्ला दिनै जों प्रडिउसार नङाब्ला फिल्मखौ बानायाबा बिसोर जोंनि बोरै एवार्ड होनो हाखो बिसाया बोरै एवार्ड होनो हागोन नैबे आरो खोथाया दा ओंखायनो साननो लागिया जाना दं आरो खोथाया आरो मोनसे बाथ्राया बेनो मोनसे फेसबुक पेजाव नुदां एम अख्रां बर'नाव बिथाङा फैलानि सोमोन्दै लिरदों आरोखि बेयाव बिथाङा लिरनाय दं 2021 बे इयारनि आरो बिथाङा बेयाव 9 लाख फैसा बख'नानै जादों जाहैबाय फिल्मनि नामै ना मानि नामै मिन्थिया बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय आरो फिल्मनि नामाव जानो हागौ ओमफ्राय 2023-24 नि बिथाङा बेयावहाय 29 लाख बिथाङा फिल्मनि नामाव बेखौबो बख'ना जादों अब्ला गोबां फिल्म बानायग्रा मेकारफोर दं बेल' नामा फिल्म माने फिल्मनि फैसा जानो बा फिल्मनि नामाव फैसा बख'नानै जानो दा बेखौनो सिन्था खालायना नाय आरो माने आरो बेबो दिनै सपन कुमार बिथाङाबो लिरदों गावनि फेसबुकआव पेजाव बे लिरदों बोसोरथाम कन्ट्राभार्सि जाखो बोरै माने दिनै बर्मानिफ्रायनो जाबोदों बर्मायाव एवार्ड खुंबाय बे बर्मायाव एवार्ड खुंनायावबो मा जाबाय बेस्ट डाइरेक्टर जिथुनाखि बेस्ट डाइरेक्टरखौबो आब' रजनी मेदामासोमोन आरोखि दा बे खोथाखौबो गावबो मिथिखाबाय आरोखि माने रजनी मेदामाबो मिथिखाबाय दा बे हिसाबै बे एवार्डखौ गाव फैनो हायैनि थाखाय मेदाम अनजालि दैमारिखौ माने फाथायहरबाय आरोखि एवार्ड फांसननि नामाव बेस्ट डाइरेक्टरनि माने जितु एवार्डखौ नों रिसिभ खालायदो होनलायनानै जेथिया एनाउन्स होयो अब्ला पंकज लाहारिनि नाम ओंखारबाय बेयावथ' आसुरित जाबाय बिनि थाखाय फेसबुकआव बेसेबांबा गोलाव मेदाम रजनीयाबो लिरबाय आरो माने बेयाव बोरै जानो मोनखो बे पलिटिक्स हाबनो मोनखो होननानै दा बेखौ होननानै बे खोथाखौ मिथिनानै जोंहा पंकज लाहारि बिथाङाबो आं बायनाय एवार्डखौ मानो लानो होननानै फेसबुक पेजाव बिराद माने गोलाव लिरबाय आरोखि दा दिनै बिदियाव कन्ट्राभार्सि जाबाय थादों आरोखि जाय बे खोथाया गावसिनि जुरि मेम्बारनिफ्रायनो ओंखारदोंमोन आरोखि जुरि मेम्बारनिफ्राय ओंखारनायाव दा खोथाया बोरै सार मन्जिल सारनिफ्राय लिक जादों होननानै बेयाव सपन बिथाङाथ' आं मिथिनायाव बिदि बुंदों आरोखि दा बे हिसाबै बेखौ जुरि मेम्बारनिफ्राय उइदाउट एप्लिकेसन बा सावरायालासेनो बेखौ बोख्लायलायबाय माने आरो जोंनिथिं सानजाहा मोनसे जुरि बर्डनि माने बिदिनो मेम्बार पार्टि दंमोन बिनान्द मोसाहारि जेनाखि जोंनि मानगोनां सिंगार फुंजाफा होनो बिथांखौबो जुरि बर्डनिफ्राय बेयो बारावनो बोख्लायबाय माने खुनु डिस्ट्रिक्टनि माने सोङालासेनो सेन्ट्रेलावबो पास जायालासेनो बिथां सानैखौ बोख्लायबाय आरो आसुरित मोनबाय मन्जिल साराबो आसुरित मोनबाय आंखौ मानो बोख्लायखो नैबे खेथ्रआव आरो बेयावबो बिसोर कन्ट्राभार्सि जाबाय आरो थांनाय एवार्डआव दालिगावआव जादों दालिगावनिफ्राय बर्मासिम 150 किल'मिटार जागोन होनदों ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय हेड अफिसा जेदा बिसानि हेड अफिस बानायदों क'क्राझारनिफ्राय दालिगावसिम 50 किल'मिटार जागोन आरो अब्ला बै समाव आफादगिरिया जिथुनाखि दा बिसानि माने रानिं जिथु आफादगिरि मानगोनां फुंखा महिलारि सारा बिथाङानो जायगा होखाबायमोन जाहैदों दालिगावनो नायनो नायालासिनो बर्मायावहाय जोंहा सेक्रेटारि गुरु पबित्रनि स्टुडिअ नायफैबाय बेयावबो बिदिनो जाबाय आरोखि दा देग्लायबो नै दा गावसिनिनो जिथु बर्मायाव जानो गोनां जिथु गुवाहाटियाव जानो गोनांमोन बे बुस्थुआ गुवाहाटिनिफ्राय बेसेबांबा डिस्टेन्सआव होमबा गुवाहाटियाव जानो गोनाङाव गुवाहाटियावथ' नायनो हायोमोन बा क'क्राझार माने दिनै बर्मायावल' मानो नायबाय थाखो दा एखे लोगोयै बेयावनो जुरि बर्डनि मेम्बार थाबाय सोरनिबा फिल्म गोनां मानसिफोर थाबाय बेयावथ' बे निस्सय बे जाखागोन बे निस्सय जागोन आरो खोनानो मोनबावदों जोंनि केसेट हैग्रा गथ'फोरनिफ्राय जों खोनानो मोनदों
सिनेमाया ओरै प्ले जाबाय थायो फारसेथिं जुमाय ज' ज' लोंलायबाय थायो ओरै होननासो खोनाबोदों आरोखि आं खोनानायसो बेसेबां सैथो खिन्थु केसेट हैग्रा गथ'फ्रा बे बाथ्राखौ बुंदों आरोखि माने जोंनि प्रडिउसारफ्राबो खोनानानै गाज्रि मोनदों आरो बेनिखायनो सपन कुमार बिथाङाबो दोरदनाया बेफोरनिफ्राय जादों आरो दिनै फुराना मानसिफ्रानो दोरोदलांगासिनो आरो फुराना मानसिफोरखौ दिनै बिसोरो सनमान होनो हायैया माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा जादों आरो जेनेबा बे आरोखि दिनै जोंहा मानगोनां सेक्रेटारि गुरु पबित्रआ बोसोरथाम दिनै जों 6 बोसोर जाबाय बे रानिं जानाया खिन्थु बिनि सिगां मा होनो कर'नानि जितु सुबिदा उसुबिदानि थाखाय एवार्डखौ फाथिनाय जायाखैमोन खिन्थु रानिं दा कन्टिनिउस बोसोरथाम फाथिबाय बरमा दालिगाव गुवाहाटी बेयावबो कन्टिनिउ माने गालाय गुजायानो जोबा आरो अब्ला आं बेखौसो बुंनो लुगैदों माने जोंनि मानगोनां सेक्रेटारि बिथाङा बेबायदि गालाय गुजायाव मानो बरनाम लाबाय थाखो गावखौ दिनै नोंखौसो बयबो दुसिदों रिजाइन हो थाल्ला थुल्ला दिनै नोंनि दैदेनाव बिदि जादों होननानै बयबो बुंसोलायदों दा अब्ला होमबा बुला सोरनि जाना थांगासिनो दिनै नोंसिनि दैदेनाव बिदि जाना थांदों सिगाङावहाय जिथु सार दीपक रामसियारिनि दैदेननाय समाव बिदिथ' जाफेराखैमोन उनु गुलाय गुजाय जाबाय बिराद मोजाङै थांदोंमोन आरोखि नैबेखौ नुदों आरो दा बुस्थुआ जाहैबाय माने खोथाया जाहैबाय आरोखि बेफोर गासैबो फैलानि आखाइ दंजोबो आरो जेरै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जेथा फैलाया मानगोनां फैला सारा आरोखि जे फैसाखौ बे बख'बासो आर्टिस्ट सेसनाबो एवार्ड खुंनो हागोन नालाय बे सिस्टेमै जाहैबाय आरो ओंखायनो फैलानि फिदिंनायाव माने मोसाबाय थानांगौ गोनां जादों माखासे जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मानो होनोब्ला फैलाया फैसाखौ होफैयाबानो बे एवार्ड फांसन खुंनो हाया नालाय खिन्थु नैबे भुल जादों आरोखि भुला मा जादों जेखि गभर्नमेन्ट फैया मानो बिटिआरआव गभर्नमेन्टआथ' सोलायबाय थानो हागौ पार्टिया सोलायबाय थानांगौ न' डाउट खिन्थु बेयाव जोंहा मोनसे जिथुनाखि फिल्मनि मोनसे केटेगरि थाखायो बेयाव इएमबो थाखायो फिल्म लाइननि जितु कालचार इएम फिल्म लाइननि इएम बिथांमोननो जों बेखौसो प्रप'जल होनांगौ जे जेखि जाया सरकारा फैया मानो जोंनो बोसोराव बोसोरनि हार माने बारायनाय खमायनाय बेसेनखौ लानानै जोंनो इसेखिनि मोनसे प्रप'जाल जोंनो एवार्ड फांसननि नामाव होनांगौ बे फांसनखौबो जिथिया पास जाखांनायनि उनावसो फांसनखौ खुंनांगौ सोरनावबा दाहार लानानै खुंनाय बेथ' खुनु जुक्ति जायाखैना दाबोथ' टाइम दंमोन ना खुंनो जेनाखि दिनै बिसाया हाखु दाखु बे फांसनखौ खुंनो हादोंब्ला फैगौ एवार्ड फांसननि थाखाय दानिफ्रायनो थाबायनो हायोना दिनै बिसाया मैया दाख्लै एवार्ड फांसन खुंबाय मोजां जादों फांसन खुंनायखौ जों बयबो गोजोननाय मोनदों मानो होनबा जोंनि फैगौ जेनेरेसननि जोंनि आर्टिस्टफोरा जितु आपग्रेड माने कम्पिटिसननि सायाव सोनारो नालाय बेबो थांबाय दिनै एवार्ड फांसन खुंनायनि उनाव गाबोन समफोरनिफ्रायनो बिसाया सिरि दिनैसिम खै बोसोर जाखो बिसाया जेनेबा दासिमबो जेबो डेभेलप नुहुराखै आरो बे बाथ्राखौ माने नुगासिनो आरोखि बै माने एवार्ड फांसनाव फैसा थाखानि खोथा थाहैबाय नालाय बेयाव थैसोमथारो आरोखि ओमफ्राय उनावहायथाय जिथुनाखि मावलांनांगौ हाबा आर्टिस्टआ बोरै सोलिनांगौ सिंगारफ्रा बोरै सोलिगोन आरो प्रडिउसारफ्रा फिल्म बानायनानै बोरै फैसा मोनफिनगोन मार्केटाव बेखौबोथ' सिन्था नुहुरनांगोन आरो मोनसे आं भुलखौ बेखौ नुहुरबाय थादों आरोखि दा जोंनियावथ' ओरैहाय आसामाव जोंनाथ' पारमिसन लालायनाङा डिसिनि सिनेमा देखायनायाव खिन्थु दा जेरै बिटिआरआव जिथु सिनेमा देखायनायनि मुङाव डिसिनाव पारमिसन बा डिसि बा लकेल थानायाव पारमिसन लानांगौ 5,000 खरै अनलाइन ना मा बे सिस्टेमै थाङो आरोखि दिनै गावनि लकेल एरियायाव सिनेमा देखायनो थाखाय जों बोरै पारमिसन लानो गोनां जाखो नैबे खोथा फैदों आरोखि बेखिनिखौथ' जोंनि मानगोनां बिसानि बा जिथु बिसानि जिथु जोंहा एसोसिएसन दं हिसाबै बिसायानो हेन्डेल खालायनांगौमोन जे जोंनि लकेल सिनेमा दिन्थिनायाव नोंथांमोना इसिबां रां लानो मोना लाबाबो मिनिमाम मेक्सिमाम माने 5,000 बुहुत बांद्राय आरो बे कमिटिया माने लस जानाय जायो आरोखि आं बेखौ नुहुरदों आरो बेफोरखौ जों मावनांगौ हाबाया बे बिसानि निस्सय बेफोरखौ नायनांगौ प्रडिउसारफ्रा मार्केटाव मा सोलिदों मा सोलिया बेफोरनि खोथा साननांगौ जादों एक्टर एक्ट्रेसआ बोरै फिउचाराव फिल्मजों जानो हागोन बेखौबोथ' साननांगौ गोनां जादों बेखौबोथ' साना एवार्ड फांसन खुंबाय बेनिफ्राय थांबाय आरोखि आरो मोनसे खोथा दाख्लै एवार्ड सेरेमनियाव होनदों जोंहा मानगोनां बिटिआरनि जितु सिबा बुंलांदों 50 लाखसनि बाजेट होनदों दा 50 लाखसनि बाजेट खुंनो थांनायाव
जा जोंनि माने डिस्ट्रिक्टनि जत जा 16टा डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरिनि हाथारियानो बे बाजेटखौ मिथिया आरोखि दिनै बयबो सेरेमनि एवार्ड सेरेमनि होननानै जेनेबा बिटिआर सरकारा होदों होननानै बयबो लैहोर लैहोर थांदोंमोन मिनि खुसि रंजा गारि भारा लाना होननानै सोरबा सोरबाथ' जेनेबा फ्रायानो जोंनि मानसिया पार्सनेल गारि गैया नालाय भारा लाना थांनो गोनां जादों दा बे हिसाबै खुसि खुसि थांबाय माने बारा मोनखागोन गारि भारा हरखागोन हिसाबै थांबाय जेब्ला फांसना जोब्बाय फोरसा खारबाय बेबायदि खोनादों आरो बिबानगिरिफ्रा खुनु सोर फैदों ना सोर गारि भारा मोनदों बेखौ मिथिया आंथ' कार्बि आंलं पार्टिनिफ्राय खोनानो मोनदों बिसोर ट्रेभेलार लांदों पार्सनेल गारि गंसे ना गंनै लांदों टटेल 35,000सो खरस जादों आरो बिनि गेजेराव बिसोर मा हरदोंनो 6,000 दा बिथाङा जाय फैसा लाग्रा हरजाग्रा बिथाङा दुखुजोंनो माने मा खालायगोन मा मागोन होननानैसो सिन्था खालायबाय आरोखि ओमफ्राय बेबो मोनसे दुखु मोननानै फोरमायलांबाय कार्बि आंलंनि पार्टियाबो बिदिनो गफुरनिया गारि गंथाम लांदों बिसोरो गारि गंथामजों 11,000 थाखा हरदों जाहैबाय बेयावबो बिसोरबो दुखु मोननाय खोनादों दिनै बुंनोसो हायाखै बिसोरो आरो बिदिनो क'क्राझार पार्टि दं ओरै बिथां मिथुराम फंबायाबो बेबो बिराद दुखु मोनदों जाहैदों मोसानो लाबोदोंमोन बेबो रां मोनलांबाय माने बांसिनानो मोनलाङाखै आरो बाथ्राया बेयाव मोनसे पार्टिसिपेटआ मोसानायनि नामावल' फैसा हरदोंनो बेयावबो होमबा मोनब्रै डिस्ट्रिक्टआवल' आर्टिस्ट थाबाय नामा ओरै होमबा मानोथो 16टा बा 16 जिल्लाखौ लानानै मानोथो नैबे बिसाखौ खुंनाय जायो होमब्ला जोंनि गफुर बा सिमोनसापुरनि सोरबा राङापारा सोरबा कार्बि आंलंनियाबोथ' बेयाव मोसाहैनो हानाय मानसि दंमोन ना दा बाथ्राया बे दिनै बेफोरनिबोथ' अडिटखौ होनाय नङा बिसोरो जेसेबां जादों बे केलेंकारिया जाबाय थादों आरोखि ओंखायनो अडिटबो गैया बिनिफ्राय अडिटबो गैला ओमफ्राय मा जागोन आं बेखौनो सानदों जोंनि गफुराव खुंनानै नायफै आं ओंखामखौ सेस्था होजोबगोन 4 लाख 5 लाख थाङो आङो ओंखामखौ आं बानजोबगोन नोंसोर दाना गफुरसिम फैनानै गारि भाराखौ नायनायनायनो मोनसिगोन क'क्राझारनिफ्राय गफुरसिम फैबा बेसेबां जायो गुवाहाटीनिफ्राय फैबा बेसेबां जायो मुसलपुर बरमानिफ्राय फैबा गफुरसिम बेसेबां खरस थाङो नोंथांमोना बेखौ नुगोन आरो फैगोन बोसोराव खुंफै आं हेल्प होगोन गासैबो जानाय लोंनाय गासैबो जेसेबां थाङो बोथिनै बोथिथामबा आं बेदरजोंनो जाहोजोबगोन जोंनि गफुराव खुंफै जुदि गोहो दंब्ला गारि भाराखौ नोंसोरो जुदि बेयावनो मिथिगोन बेसेबां गारि भारा बेसेबां खरस थाङो बेसेबां माने डिस्टेन्सनि सायाव बेसेबां थाव खामो जोंबोथ' गारि सालायनाय मानसि जोंबो मिथियो दा बेफोरखौ लानानै माखासे डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिफ्राबो दुखु फोरमायदों बिसोरथ' होनदों माने बेबायदि आफादाव थाबाय थायोबा माने आफादखौथ' जों गाज्रि मोना बिसाखौ खिन्थु माखासे दैदेनगिरिनि बेले बेजेयाव जाबाय थादों मेन टारगेटआ दा फैलाया आर्टिस्टखौ फिदिंबाय थायो माने फिदिंबाय नासय माने मोसाहोबाय थायो जेरावनाखि दाख्लैयो गुवाहाटीनि एगजिकिउटिभ मिटिंआव बे गावनो बुंनो गोनां जादों फैला सारा जे बिसायालायनो सोरबा फैलानि आन्दारावल' सोलिबाय थायो आरो निस्सय दिनै बे बाथ्राया नोंगौखायसो बे बाथ्राखौ बुंदों नों खोमायाव खोनानो मोनदों दा बेबायदि नोङो सासे बेसेबां बयजोंबो मान होजायो बयजोंबो सन्मान होजायो बयजोंबो नोङो स्कुल कलेजाव नोंखौ धर्मनि मिटिंआव बिबुंथि होनो लिंहरो अब्ला नों बेबायदि गाज्रि मुंखौ लास्लायस्लाय बे आफादावहाय मानोथो लोब्बा थानो एक्टर हिसाबै एक्टिं खालाय नों बिसायावलाय माथो नांथाबबाय थादों दिनै थाखा फैसानि थाखायसो नांथाबबाय थादों आं बेखौ दिनै सिदा बुंनो गोनां जादों नों गाज्रिमोन दामोन आं बेखौ नट आउट दिनै नोंनि थाखायनो बयबो जाजोबदों होनना बयबो दिनै बुंनो हायैयावसो बुङाखै माने आरो फैगा माने माखासे बिथांमोनाबो बुंगोन दिनै नों बुं आं बुंनायखौ गाज्रि मोननाङा नों फैला सार दा बाथ्राया जाहैबाय गासिबनावबो लटारि गेले नोङो रावबोथ' डाइरेक्ट नोंखौ बुंनाय नङा नोंखौ बिबाननिफ्रायबा नोंखौ नैबे एवार्ड फांसनाव हाबसननाङा होननानै बुंनाय नङा नों लटारि गेले बयनिबो डिस्ट्रिक्टनि मानगोनां आफादगिरिफोरनि बिसोरनिफ्राय भटिं ला आंखौ मोजां मोनगोन ना मोना फैलाखौ मोजां मोनगोन ना मोना होननानै आरो जोंनि दा सालायनायखौ मोजां मोनदों ना मोनाखै बेखौ माने दाबो नों भटिं सिस्टेम नङा लटारि सिस्टेम गेले अब्लानो नोंनि रिजाल्टखौ मोनगोन सोर साबैसेया नोंखौ दिनै नोंनि बेबायदि एवार्ड फांसननि मुङाव बा फिल्मनि नामाव थाखा माने खालामनानै जाबाय थानायखौ आरोखि नों थांनाय बारावबो नोङो आदा मैथाखौ बिराद गाज्रि बुंहरदों जुमाय लोंनानै नोङो बेबोथ' बिराद दुखु मोनना थादों सानजानि हिसाबै दिनै सानजाहा प्रबिन बसुमतारिया बिथाङा गासैबो बिनि दैदेननायाव बेसेबां फिल्म बानायदों बे सिमोनसापुरि धेमाजियाव बिथांनिफ्राय सोरजिनाय
दिनै जोंनि गफुराव नाय जोंनि गफुराव जों फिल्म जितु फिल्माव जोंहाबो बहुत कन्ट्रिबिउसन दं दिनैसिम आं 20टा 30टा बानायबाय जोंनि प्रबिन बसुमतारी आंनिनो लोगो बिथाङाबो बहुत सिनेमा बानायबाय बिथांमोनाबो बिराद दुखु फोरमायदों नोंसिनि सायाव बेबायदि दैदेनगिरि थायोब्ला जोंनि बिसाया जोबस्रांलांगोन आफादखौथ' जों नांगौ खिन्थु नै बिनिफ्राय गोजान जा माने आं बेखौ डाइरेक्ट बुंखायो गाज्रि मोननाय मोजां मोननाय आं बेखौ नो डाउट जेबो नों सोरनावबो स्टेटमेन्ट ला कार्बि आंलंनावबो ला दिनै क'क्राझारनावबो ला नोंसिनि बाक्सानियावनो ला आरो नोङो आरो गुवाहाटी पार्टिनावनो ला गासिबो नों बे कमेन्टखौनो मोनगोन आरोखि ओंखायनो सार फैला नों इसेबां गुन गोनां मान गोनां मानसि बयबो नोंखौ सनमान होयो बयबो नोंखौ धर्म मिटिं स्कुल कलेजाव बिबुंथि होनो नोंखौ लेंहरो बिनिखायनो गाज्रि मुंखौ लास्लायस्लाय गाज्रि बरनामखौ लास्लायलाय मानो बेबायदि हाबबाय थादों सार फैला बिनिखायनो पलिटिकेलाव हाबदों नो डाउट हाबबाय था जेबो नङा फिल्मावबो एक्टिं खालायबाय था आंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया खिन्थु बेबायदि हाबनानै नों जेंलागायबाय थाना आं बेखौ बुंनो लुबैदों आरो नोंनि सायाव माने आरो मोनसेथ' नों बिराद गिदिर भुल खालामदों दाख्लै जितु एवार्ड फांसनाव जितु जिरायनाय सिटआव आरो मानगोनां गिबि बर' फिल्मनिनो जितु बयजोंबो माने फार्स्ट बर' फिल्म आलायारन जितु एवार्ड मोननाय सिनेमा बिनि नों एक्टर मानगोनां जोंहा अमर नार्जारी सार जितु जों गोमबोर होनना मोनथियो बिथांनि पार्टि आरो बेजों लोगोसे बिथांखौथ' नोङो जिरायनाय सिटनिफ्राय माने एसे गोजानाव माने बेलेगथिं जिरायहैथिं होननाथ' नोंथ' साइड खालामदों बेखौथ' जोंखौ नुग्रा मानसि दं दा साराबोथ' बिराद माने दुखु मोनलांदों आरो माने बिसोरो जोंनि माने गुरु होननानै सानना लानांगोन जों अमर नार्जारी सारमोनखौ जोंनि बर' सावथुन मुलुगाव बिसोरनो फार्स्ट लामा दिन्थिजेननाय आरो दा बिसिनि जायगाखौ नोङो आलासिफोर फैदोंमोन महिलाफोर बिसोरनि थाखाय नोङो सिटखौ माने अमर सारमोनखौ बोखांनानै नों जिरायहोदों बेबोथ' बिराद लासिंसिं मानसिफ्रा उननि थाग्राफ्रा नुदों बेखौबोथ' बिराद सावरायसोदों ओंखायनो बयखौबो रेसपेक्ट होलायनांगौ जों नोंसोरखौबो रेसपेक्ट होगोन नों रेसपेक्ट होबासो रेसपेक्ट मोनगोन नों गावनो जुदि रेसपेक्टखौ जानानै लायोबा गावनि रेसपेक्टखौ बुजियाबालाय जोंलाय माथो होनदों जोंथ' फिसा मानसि जाहैबाय नोंसोरथ' बहुत टेलेन्टेड मानसि जाहैबाय गोरों गोरा बयजोंबो गोरों गोरा धर्म मिटिं स्कुल कलेज बयजोंबो नों मटिभेसन बा स्पेस बा आलासि महरै नोंखौ बुजायनो थाखाय स्पेस होलांनो थाखाय बयबो हांख्रायो जाहाथे उनाव नेक्स्टआव बिदि जाया बेनो आरोखि ओंखायनो आं बिसायाव बेखौनो गुरै खावलायनो थायो दिनै बिसायाव बेबायदि दैदेनगिरि थाबाय थायोबा बेले बेजेया जाबाय थागोन नोंसोर थाबैनो जयै सावरायनांगौ सावरायनानै माखासे बिबानगिरिखौ माने सोलायनांगौ आरो मोनसे खोथाया नैबेखौ आंबो नुहुरदों जेसास खेरखातारि बिथांनिसिम आं फंनैसो बुंनो नागिरदों दिनैसिम जितुनाखि एवार्ड माने सेरेमनि होजेननायनिफ्राय बिथाङा मेगाजिन सेक्रेटारि ओरैनो थामसा हिसाबै बोसोरथाममोन बा मोजां मावनायनि थाखाय बिथांखौ 6 बोसोर होबाय दा दिनैसिम सेरेमनि एवार्ड सेरेमनिया होनायनिफ्राय दिनैसिम 8 बोसोरसो बिथाङानो सेक्रेटारि जाबाय थाबाय अब्ला जेसास बिथां बायदि माने मोजां मानसि खामानि मावनो हाग्रा मानसि गैयामोन नामा जोंनि बिसायाव बे माने सावथुन मुलुगाव बिथाङाबोथ' मेगाजिन सेक्रेटारिनिफ्राय माने सोलायनांगौमोन गावनो निस्सय साइड जानांगौमोन मानो होनब्ला आं खोनाबाय थादों आरो दिनै बुंनो हायाखै रावबो मानसिफ्रा गासैबो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो आर्टिस्टफ्रा बुंदों जेसास खेरखातारियालाय माने मेगाजिन डाइरेक्टर जानो मोनखो मानसियानो गैलामोन नामा दिनै बुंनो हायाखै आं नोंथांनि सिगाङाव दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेर सिगाङाव बुंनो गाज्रि मोना नों आं बुंनायखौ आं नोंनो बुंनो होदों बेबायदि मालायजों रायखुमा जास्लायस्लाय नोंथाङा बे डिपार्टमेन्टनिफ्राय निस्सय गोजानाव जा आर्टिस्ट हिसाबै आर्टिस्टआ आरो बे बेलेग बिबानबो लानो हायो नै बेखौ नुहुरदों आरो गलटियाथ' नों खालायाखै नोङा खालायदों आंनि मुभिखौ नोङो थैसाम 2खौ नोङो गावनो हाइ क्वालिटिनि नोङो रिजोलुसननि माने पिक्सार क्वालिटि बिहरबाय पस्टार होनो होननानै बेखौबोथ' नों होआखै बेयावथ' गोरोन्थि बयबो मानसिफ्रा आंनो खोन्थाहरजोबदों बेबोथ' बिराद निस्सय आरो पलिटिक्स खालायनोबा इसेबां बिदि खालायद्रायनाङाब्ला डाइरेक्ट होना माथो आंथ' सोरनिबा फैसा लानानै सोरनिबा माबा लानानै आं सिनेमा बानायखायनो आंनि फैसाजों आं बानायदों दिनै आं बुंनोबो हादों दिनै आं बेसिम बुंनो हादों दिनै आंनि सिनेमाखौ आं रायजोफोरनि गोसोखौ गोजोन होनो हानाय आं सिनेमा बानायदों हिसाबै रायजोफ्रा आंनि सिनेमाखौ अनसायदों बेबायदिनो आं 60 लाखनि बाजेट खालायनानैब्लाबो
गावनो नाजानानै मार्केटाव थानानैबो 98 लाख मानसि माने रां खामायनायाव आंखौ रायजो राजाफ्रा मदद होदों। आं बेखौसो साबायखर बावो जोंनि रायजो राजा नायगिरि बिथांमोना बर' सावथुनाव बा सावथुन मुलुग बा आंनिल' सावथुन नङा गुबुन सिनेमाफोरखौबो नायनो थाखाय आं खावलायो। नोंथांमोन जेनै नायनानै जे नोंथांमोननिफ्राय एसे एनै कन्ट्रिबिउसन फैसा मोननानैसो जों मुभिखौ बानायफिननो हायो आरोखि। आं बेखौनो जोबोद साबायखर बावनाय थायो जोंनि नायगिरि बिथांमोननिसिम आरोखि। बे आंनि गोजोननाय थाबाय। दा आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो सानबावदों, मानगोनां जोंनिनो एक माने बयनिफ्रायबो जुनियरसिन जिहेतु जोंहा गिबि नेसनेल एवार्ड बान्था मोनलायनाय मानगोनां जोंदाव बड'सा सारा दाख्लै स्पिचआव मोननैसो बाथ्राखौ आं एसे बुंनायखौ खोनानो मोनदों। बाथ्राया बुंदों बिथाङा जोंनि बर' सिनेमाया दिनै गुवाहाटि बायदि कलाक्षेत्रआवहाय एवार्ड सेरेमनि होलायनो हाबाय। बे गोजोनथाव बाथ्रा। खिन्थु बिथाङा बुंदों मार्केटआ जोंना इन्टारनेसनेल नेसनेलआवबो बाहागो लाहैनांगौ जाहैदों आरो। दा इन्टारनेसनेल होननाय लोगो लोगो इण्डियानि बाहेरायाव जायो। दिनै नेसनेल होननाय लोगो लोगो इण्डिया बाहेरायाव माने इण्डियानि गेजेरावनो जायो, इण्डियानि सिङाव जायो। दा दिनै जोंनि गावनि मार्केटखौ जोङो गावनि स्टेटआवनो देखायनो हायाखै। गुबुननि स्टेटआथ' बादबावनो दोन इण्डियानि बिथोरावनो आरो इन्टारनेसनेलनि खोथा बुंदों आरो। दा बिथांखौ आं बेखौसो बुंनो लुगैयो जोंदाव बड'सा सारा दिनैसिम मोनबेसे सिनेमाखौ बानायखो, जेनेबा मोनथाम मोनब्रै बा मोनबायानो बानायबाय। प्रडिउसखौ दिनै मोनबेसे बिथाङा खालायखो, प्रडिउस खालायनानै जे गावनि फैसा गारनानै बेसेबां जे सिनेमा बानायखो आं बेखौ नुवाखै आरोखि। बाथ्राया आं बेखौसो बुंनो सानदों दिनै गाव प्रडिउस खालायबा मिथिगौमोन फैसाया माबोरै रिटार्न फैयो, अब्ला मिथिगौमोन आरो। दिनै जोंनि सिनेमाखौ जों मा खालायनांगौ गोनां जायो। गोदोथ' बे जोङो मा मिथिं दावथिङाव जों केसेट फानलाबोनो गोनां जाबोदों आरो। बिसोरजों जोङो बर' सावथुननि थाखाय जों नांसोबनाय मानसि आरो दा जिथुनाखि जोंनि मुभिखौ जोङो दा देखायनो जोंहा प्लेटफर्म गैया, सिनेमा हल गैया, मा गैया। दिनै दंब्लाबो खोब खम आरो माने एरियायावहाय। दिनै बङाइगाव, क'क्राझार, टंला बायदियाव जा बर' एरिया जायो। खिन्थु दा मार्केटआ बेसेबां गिदिर बेखौबोथ' नायनांबायना। जों गावनि एरियायावनो आसामावनो जोङो जोंनि सिनेमा हलावनो देखायनो हायाखै, माने इन्टारनेसनेल खोथा बा नेसनेलनि खोथा सानखो। दिनै जोंनि फिल्म बानायग्राफ्रानो दिनै बेबायदि सेन्सर बर्डनि सार्टिफिकेटखौनो लाफेरा, बांसिनानो बहुत खम। होमबा बेखौ लाबासो नों हलाव देखायनो मोनगोन बा गुबुन स्टेटनि हलावबो देखायनो मोनगोन, अब्लासो नों इन्टारनेसनेलाव थांनो मोनगोन। दा बेफोरनि खोथाखौथ' जोंनि जुरि बर्डनि जिथु मानगोनां जोंदाव बड'सा साराबो साननांगौमोन आरो। दा उफाय गैया, जों मा खालायनो गोनां, जों फुजायाव जोङो मुभिखौ देखायो। बे फुजा समाव मा जायो, बोथोरा गाज्रि, अखा हायो। थांनाय बोसोरावबो थांनाय बाराव बहुत मोजां मोजां सिनेमा ओंखारदोंमोन, बिथांमोना बिराद लस जानाय ओंखारदों प्रडिउसारफ्रा, बाजेट गिदिर गिदिरनि सिनेमामोन। दा नैबे आरोखि जोंहा हलनि गोनांथिया बे। आरो दा जोंनियाव हला 6टा ना मोनबा हल जादों होनदों, रौता, ओमफ्राय बागानपारा, सिमला, ओमफ्राय रुनिकाटा, सेरफांगुरि, बिदिनो 6टा ना मोनबा हल खुलिदों। दा नैबे जोंनि हलावबो जोंनि सिनेमायाथ' देखायनो मोननाय नङा। मानो देखायनो मोना होनबा जोंनि आर्टिस्ट एस'सियेसननि सार्टिफिकेटखौ लानानै बे सिनेमाखौथ' देखायनो मोना। मानो होनबा जोंनि आर्टिस्ट एस'सियेसननि सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैया। जास्ट जों जेनेबा मोनसे बिसानि बा मोनसे ससाइटिनि आन्दाराव होनायसो जों लायो आरोखि। दिनै बेफोरबायदि सेन्सर बर्डनि सार्टिफिकेट गैयाब्ला सिनेमा हलावबो दिन्थिनो होखाया आरोखि। होमब्ला गावनि सिनेमाखौ गावनि जायगायावनो देखायनो मोनाब्ला होमबा मा जानो, नैबे आरोखि। ओंखायनो आं बयखौबो बुजायो जोंनि प्रडिउसारफोरखौ, बयबो सेन्सर खालायनायनि नामावथ' बारा थाङा, 30,000 40,000, डिउरेसननि सायाव बारा 50,000 आरो। होमबा बेफोरखौ गारनो बानानै नोङो गावनि सिनेमाखौनो अपेनलि देखायनो हाया, गुबुन स्टेटआवबो देखायनोबो नों गिलं बेबायदि जायो आरोखि। दिनै आं जेरै हायद्राबाद सिनेमा हलाव देखायदों, बेंगलराव देखायदों, डिमापुराव देखायदों, इटानगराव देखायदों, बेबायदि देखायहैनो हानाय नङा आरोखि। खिन्थु आंखौल' आं बुंना लादों जादों बे नङा, आंनिबो भुल जागोन। खिन्थु आं बेखौसो मटिभेसन होयो आरो जोंनि जेना प्रडिउसारफोरखौ, जाहाथे लस जानाङा। जेरै जोंनि दा बाजेट जिथुनाखि थिकादार नङाबा जोंहा माने बाजेटनि फिल्म बानायनो हाखाया। मानो होनब्ला जोंहा मार्केटआनो गैखाया। दा बेखौनो आं सानो आरो जोंनि फिल्म मेकारफ्राबो खोब सानलायनांगौ जे जाय बाजेट फिल्म बानायदों, प्रडिउसार जिथु थिकादार बिथांमोना ओंखारदों, 30 लाख 40 लाख 50 लाख गारदों, बिथांमोननि सिनेमाखौ जाहाथे रिकभार खालायनानै प्रडिउसारखौ
नेक्स्टआव जों मोनफिनो नैबेखौ साननांगौ आरो ओंखायनो दा मार्केटआव जोंना बुहुत खस्थ' आरो बेखौनो आं नुहुरदों आरो ओंखायनो जों इन्टारनेसनेल खोथाखौ साननानै लाब गैया जों गावनि जायगायावनो जोङो मार्केटखौनो खालायनो हायाखै आरोखि दा भिडिअ'आथ' खोब गोलाव जाबाय आङो दा बेनो आरो भिडिअ गोलावनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय जाहाथे आं बुंनांगौआ माने बुंबावसिगोन आं बयखौबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आंनि नायगिरि बिथांफोर सावथुन मुलुगखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ आं आंनिफ्राय फिन आरो खुलुमनायखौ बावहरबाय बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन आं खुलुमनाय थाबाय जै बर' हारिनि बर' नायगिरि सावथुन मुलुग नायगिरि बिथांमोना बयबो जै जाथों।